Hello friends, welcome back to my channel Baidimia Avir. Dini yang nontonमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। So आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय थायो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समावहाय खावलायनाय जाबाय। दिनै जोंनि फरायसालियाव बिदाय फोरबो दङ लोगोफोर। जोंनि फरायसालिनिफ्राय सानै बर' फोरोंगिरिया दाख्लैबावै आजिरा मोनबाय। दा बिथांमोनखौ जोंनि फरायसालिनि जि नेमखान्थि बे नेमखान्थि बायदियै बिथांमोनखौ दिनैहाय जाहो लोंहो माखासे मान बावनानै बिथांमोनखौ जोंनि फरायसालिनिफ्राय दिनैहाय बिदाय होनाय जासिगोन। सो गाइस नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय थायो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। सो नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना। Video.
जाजोब्बाय ना सोरखि बरिया चटनि मा एवदो आरो इयावलाय सिङावलाय बेदर बेयाव मा खालामदों खामनो
नैबे बिल्डिंआ लोगोफोर हरिचर बर' सार बिथांनि बेसेबांबा गिदिर नायलाय नोंथांमोना एकदम शपिं मल बायदिखा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायलांबाय थागोन नोंथांमोननो नै माबायदि नायलांबाय थालाय नोंथांमोना बाप सिमाङावबो मानिनांगोनलै जिबनावबो सानाखै आं बेबायदि गाखोबायलै जारखालै सारा रडखौ इमान फिसा फिसा होदों इमान गिदिर न' लुनानै नायजोबलांथारसै नैबे नै गासिबो सारनि गोजा नैबे खोमा Gahori itu saraf. Wah. Begitu kak. Sekarang hanya bile. Dong. Bagus juga.